अफिसनिफ्राय फैनानै दसे नुबाय आङो ओरैबायदि दैबाना जादों। खोन्थानोसै आङो ओरैबायदि दै देरदोंना आरो लोमजावजोब्बाय नै खोन्थानोसै नोंथांमोनखौ एसे अखा हाना होनाय जादों। ओइ माथो नांगौलै दा बारबो बारदों स्रो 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 नुदों ओरैजाय ओरैबायदि दै गुफुर जाजोबो दैया देरदोंना गुफुरनो दानो जुदि बिदि जाबायबा आरो मेन दैज्लांथ' मा जागोनखौथ' बुंनो हानाय नंला। थाबायदों आं एसे खोन्थानोसै ओरैजाय गासिबो दैयानो जाजोबो। दैया देरगासिनो खोमालै दासो देरदों दैया दासो देरदों। ओरैबायदि दै जादों। दाथ' बोथोरखौ नुदोंना मायदि गोसोम जाबावदोंसो ओरै हाजोखैजाय दाथ' अखायाथ' हाबावखागोन सियरखा बियो हानायाथ' सियरखा। जेरैबो दै जाजों नुवाखै बे बारायगासिनोसो मेन हाइवेआनो बे मेन हाइवेआवनो दसे अफिसनिफ्राय फैनानै दसे आं लाबाय भिडिअ नोंथांमोना नायलांबाय थादो। दैखौ खोन्थाबाय आं नोंथांमोननो माबायदि नुदोंना दैखौ दैयाथ' देरबायानो नै ओरैबो दैयानो दै गोजा नुदोंना दै दै ओरैबायदि दै देरदों हाबाब हाबाब गाबोन समफोरबा मा जाबावगोन जोंनि धेमाजिया। सिटि